गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमानि जुलि मैदानाव थानाय दिन्थि नेरसोन देहा फाहामसालियाव दिनै आल्ट्रासाउन्ड खथा बेखेवनानै होयो बाक्सानि लोगो सावस्रि बिथोनगिरि डक्टर मनज दासआ। गोरबोआव थानाय बिमाफ्रा मोनफ्रोमबो बुधबार आरो सनिबार लोगोसे दानफ्रोमबो 9 आरो 19 खालाराव आल्ट्रासाउन्ड खालामनो हागोन होननानैबो बिथाङा मिथिहोयो। सानसेनि हाबाफारिजों ओनसोलारि थाखोनि बायग्रा फानग्राफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्ला दारिमिन आरो फालांगि मिरुआ चिरां बङाइगाव बरपेटा नलबारि आरो बाक्सा जिल्ला DICCनि लोगोसेयै क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार कमार्स कलेजनि जथुमसालियाव सानसेनि हाबाफारिजों गासै 6 जिल्लाफोरनि बायग्रा फानग्राफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव चिरां बङाइगाव बरपेटा नलबारि आरो बाक्सा जिल्लानि गोबां फिसा फालांगियारि गौथुमफोरा गावबा गावनि दिहुनथाइफोरखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे बायलाय फानलाय खालामनायखौ नुनो मोनो। बयबो फालांगियारि गौथुमफोरा गावबा गावनि दिहुनथाइ आसार थाव माइरं औवा रायदोंनि बानायनाय आइजें आइलाफोर बेरेमोदै साबोन बायदि रोखोमनि जाग्रा मेथाइ आरो गोबां दिहुनथाइफोरखौ दिन्थिफुङो। मणिपुरनि लाजिनांथाव गेंरेप खालामनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै फासिनि साजा होनांगौनि दाबि दैखांदों आबोबा। मणिपुरनि हिंसायारि जाथायाव जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै बन्द खालामनांगौनि दाबिजों 1 घन्टा होरसिखावदों आइजोफ्रा। मैया थांनाय मोनाबिलि 6 रिंगा समाव अदालगुरि गलमा चकआव केन्डेल सावनानै न्याय बिनायखौ नुनो मोनो। अदालगुरि जिल्ला आबोबनि बानजायनायाव मणिपुरनि हिंसायारि जाथाय सोलिबाय थानाय समाव साननैसो सिगां समाजारि बिजोङाव गोसारनाय आइजोफोरखौ गेंरेप खालामनाय जिउ फोजोबनाय जाथायखौ अदालगुरि जिल्ला आबोबा गोख्रों दाबिजों 1 घन्टा होरसिखावदों। फैबाय थानाय समाव बेफोरबायदि लाजिनांथाव आरो आइजोफोरनि सायाव बेबायदि इनाय हाबाफोरा दाजाथों आरो मणिपुराव गोजोन थासारिया फैफिनथों, बेनि थाखाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा अदालगुरि नोगोरनि गलमा चकआव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लायो। दिनै भारतनि गौरब मिसाइलमेन डक्टर APJ आब्दुल कालामनि रुंसारि सान। दिनै 24 जुलाइ डक्टर APJ आब्दुल कालामनि थैनाय सान। दिनैनि सान 24 जुलाइ खालिनो गेदेमा बिगियानगिरिया 2015 मायथाइयाव शिलंआव अरायनि थाखाय हां बोदोंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव हादरनाङै दुखुनि जोमै साग्लोबदोंमोन आरो जों हादरनि सम्पदखौ अरायनि थाखाय खोमानांदोंमोन। दिनैनि बे सानाव भारतनि साफ्रोमबो सुबुंफ्रा हादरनि मुंदांखा बिगियानगिरि आरो हादरनि बारग' हादरगिरि भारत रत्न डक्टर APJ आब्दुल कालामखौ गोसोखांनानै बिथांखौ मान बावदों। मख'नो गोनांदि बिथाङा भारतनि बिगियानखौ जौगाखांहोनायाव गोबां बिहोमा होलांदोंमोन। अदालगुरियाव सा 8 लाइमोन सेंग्राफोरनि बाख्नायथाव हाबाफारि। बे समाव रायजोजों लोगोसे बिटिआर हालामाव लेखा गोरोंनि हारा सानफा एफा बांबाय थादों। नाथाय गोबाङानो सोलोंथाइखौ फोजोबनायनि उनाव सरकारि साख्रि आरो राजखान्थिगिरिफोरनि अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय अदालगुरि जिल्ला भारत भुटान सिमाजों ओनसोल 3 नं आमजुलि थामहिनबा हाजुजुलि गामियाव थानाय माखासे रोंगौथि गोनां लाइमोन लेखा गोरों सा 8 सेंग्राफ्रा सरकारि साख्रि आरो सरकारनिफ्राय जेबो मददथि नागिरालाबानो गाव गावनो जा हायो रां खांथुमनानै गावनि आथिङाव गसंथानो मा 20 बोरमा बायथुमनानै थांना थानायनि थाखाय गंसे हाजारि बोरमा फार्म बेखेवदों। मख'नो नांगोनदि बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवना होलांनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोमजिनाय इरेगुलेरिटिसनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसामनि रायजो बेंगिरि आरो चेन्सेलर गुलाब चान्द काटारियाआ मोनसे हाइ लेभेल इनकुवेरि कमिटि दाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। समाज सिबियारि नबिन गयारिया फरायसाफोरनो कलम आरो बहि रानना होना थुलुंगा होदों। कर्नासरा सोरजिलु आफादनि बानजायनायाव गोलोम बोथोरनि फोरोंथाइ मावबादा होनायनि जोबथि हाबाफारियाव सालबारि ओनसोलनि समाज सिबियारि नबिन गयारिया गावनिफ्राय फरायसाफोरनो बहि गांसे आरो कलम गंसे होना थुलुंगा होदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय कर्नासरा सोरजिलु आफादनि बानजायनायाव सानजौरां बड' गेजेर फरायसालियाव थांनाय 4 जुलाइनिफ्राय जागायना दिनैसिम गोलोम बोथोरनि फोरोंथाइ मावबादा होनाय हाबाफारि लाबोदों आरो बे फोरोंथाइ मावबादाया दिनै जोबथि सान। बे सानाव बिथांमोना फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै
मोनसे गेवलां मेलबो लानाय जायो आरो बे हाबाफारिखौ सामलायो गेजेर बिजनि दखरा एबसुनि आफादगिरि सोमखोर बर' बिथाङा। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो समाज सिबियारि नबेन गयारि बिथाङा आरो आलासि महरै बाहागो लाफैदों सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दिपेन बर' आरो ओनसोलनि फरायसालिफोरनि फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नबेन गयारि बिथाङा गावनिफ्राय फरायसा फरायसुलि बिथांमोननो कलम आरो बहि रानना होना थुलुंगा होदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि मावखुलियाव सानफ्रोमबो भाङा सिङानि मुङाव साइकेलफोरखौ देख्रेब देख्राब खालामना फानखुमानाया चिराङाव फैदों। बिदिनो दिनैबो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि समस्तिनि सिङाव थानाय रुनिकाटा रेन्जनि मावखुलिनिफ्राय दंफांफोरखौ ट्रेक्टरजों लद होना फानहरनाय जाथाया चिराङाव फैदों। रुनिकाटा रेन्जनि बिबानगिरि प्रान्जल तालुकदारा मावखुलि फोसाबनायनि मुङावसो गाज्रि जानाय दंफां आरो साइकेलफोरखौ फानहरनाय जादों होनना बुंनाया बेसे गनायथाव बेयो उननि समावसो मिथिनो गोनां। क'क्राझारनि थागिबि इन्डास्ट्रियेलिस्ट निता बसुमतारिया दिन्थिफुंदों थांना थानायनि गुबै लामा। फालांगियारि बिथिङाव आइजोब्लाबो फावसिना थायाखै साहसि आइजो निता बसुमतारिया। गावनि नखर संसारखौ फालांगिनि गेजेरजों दैदेनलांनायजों लोगोसे माखासे बेखार लाइमोनफोरखौबो खामानि मावनायनि खाबु होदों क'क्राझारनि थागिबि निता बसुमतारिया। फिसाय गोमाजानायनि उनावनो 2010 मायथाइनिफ्राय क'क्राझाराव माइनाव मुंनि गोग्गो लोंग्रा दैनि इन्डास्ट्रिखौ सामलायगासिनो दङ निता बसुमतारिया। हाग्रा बिफाना हुलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय बिसमुरि बडरामपुराव सेरफां गलाय हमदों। मोनसे स्रेट शिलंनि बिथाजों संदाननानै हुलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय बडरामपुराव थांनाय हरनि समाव हुलथुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय प्रटेक्शन पस्टनि मावथिफ्रा गंगुथा साइकेलजों लोगोसे बेसेन गोसा सेरफां दंफांफोरखौ हमनो हायो। हमजानाय दंफांफोरा बाजाराव लाखनिबो बारा जागोन होनना हाग्रा बिफाननि शिलंआव फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि इउटुबार गेमस्रि दैमारिया पुलिस थानायाव गसर थिसनबाय। मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया हातिगाव पुलिस थानायाव गसरलाय थिसनदों। माखासे सान सिगां गुवाहाटियाव देहा फालांगि खालामनाय बर' लाइमोन सिख्लाफोरखौ बारग' एनडिपिफोरा हमनायनि उनाव बे मुगैथाव खामानियाव लोब्बा थानाय लाइमोन सिख्लाफोरखौ लाना खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव गोबां सावरायनायखौ नुनो मोन्दों। बेजोंनो लोगोसे देहा फालांगि खालामग्राफोरजों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि इउटुबार गेमस्रि दैमारिखौ लोब्बा दं होनना सरजाबनायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समावनो इउटुबाव गेमस्रि दैमारिखौ कलगाल आरो हानि ट्रेपिंआव दाय जाबसिनना भिडिअ खालामनाय बड' निउज बय इउटुब चेनेलनि हेंथायै गेमस्रि दैमारिया मैया 26 जुलाइ खालि हातिगाव थानायाव गसरलाय थिसनबाय। बेराफारसे बड' निउज बय इउटुब चेनेला दिनै मोनसे भिडिअनि गेजेरजों गेमस्रि दैमारिसिम निमाहा बिनायखौ नुनो मोन्दों। मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारियाबो इउटुबनि गेजेरजों बिथांखौ निमाहा होनांगौना होनाङा होनना सोंलु खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।